खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामनि शिबसागर जरहाट आरो चराइदेवआव गिख्रंथाव महर लादों दैबानाया माखासे जायगाफ्राव दैबानाया खम जाबायब्लाबो दैबानानि गोहोमा गोबां गोग्लैदों जेराव गोबां सुबुंफ्रानो दैबानाजों जिउ खोमानो गोनां जादों दै रानलांनायनि उनाव साफा सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों जिब जुनारनि गोथै देहा बोखांनो हानायजों लोगोसे सुबुंनि गोथै देहाखौबो बोखांनो हादों बेनि अनगायैबो न'फ्राव हान्थुसे फेन्दासे गाहामहालागै हाब्रु हाबदों जायनि जाहोनाव गोबां गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों न'आव थानाय सि जोम बिसनानि थसक सफा माइरं दैरं बिजाब गासैबो हाब्रुजों फबसिनजानो गोनां जादों बेबायदि मोनसे दैबानानि गोहोमखौ नुनो मोननाय जादों नाथाय माखासे जायगायाव दैबानाया खम जादोंब्लाबो माखासे जायगायाव दासिमबो दैबानाया खम जायाखै दासिमबो गोबां जायगायावनो दैया लोमसावदों माखासे जायगायाव 10 फिटसिमहालागै दैया लोमसावदों जायनि जाहोनाव सुबुंफोरा गाव गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय न'नि उखुम सायाव खायफाया थानो गोनां जादों खायफाया दंफां सायाव थानो गोनां जादों खायफाया गावनि मोसौजों लोगोसे हाग्रायाव नांथानानै खुनुरुखुम गावनि जिउखौ रैखा खालामनो नाजानायखौ नुनो मोननाय जादों बेबायदिनो दैबानानि गुबुन गुबुन दुखुनांथाव आरो गिख्रंथाव थासारिखौ नुनो मोननाय जादों शिबसागर जरहाट आरो चराइदेव जिल्लानि दाब दाब जायगायाव एसडिआरएफ आरो एनडिआरएफनि हान्जायाबो रैखा खालामनायनि हाबाखौ मावगासिनो दङ फोरमायथिनाय बायदिब्ला रिपर्टनि बायदिब्ला 47 सुबुंनि गोथै देहाखौ दासिम बोखांनो हानाय जाबाय आरो गोथै देहा बोखांनो हानायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ 100नि बांसिन जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों बेबायदिनो गलाघाट नाजिरा सनारि आरो गलाघाटनि दाब दाब जायगायाव गोबां दैबानानि गाज्रि थासारि बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोर बैसो जानाय सुबुंफोर आरो उन्दै गथ'साफोरा गाव गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय सोरगिदिं दैजों बेंखन जानाय न'नि गेजेरावब्लाबो नांथानानै थानो गोनां जादों जायनाखि नागालेण्डआव जोमै बेफ्रुसारनायनि जाहोनाव गोबां रोजा अखा हानानै दैया शिबसागर जरहाट आरो चराइदेव जिल्लानि दाब दाब जायगायाव लोमसावफैदों बेनि अनगायैबो दा नागालेण्डनि दैयां हाइड्र' इलेक्ट्रिक प्रजेक्टआवबो दैनि लेभेला गोबां बांदों होननानै मिथिहोदों आरो बेनिफ्राय दै एंगारहरनो हाबावगौ होननानै मिथिहोदों बे दैखौ एंगारहरबावोब्ला नागालेण्डजों नांजाबफानाय आसामनि माखासे जिल्लाफ्राव आरोबाव गोबां गिख्रंथाव दैबानानि थासारि जाबावनो हागौ बेखौ लानानै सांग्रांथि फोसावदों गलाघाट प्रशासनाबो धोनसिरि आरो दैयां दैमानि खाथि खाला थानाय सुबुंफ्रा जाहाथे रैखाथि गोनां जायगायाव थायो बा सांग्रांथियै थायो बेनि थाखाय सांग्रांथि फोसावदों गलाघाट प्रशासना देहा फालांगि खालामनाया जोंनि जायगायाव गोबां बांदों दखान गलाफ्राव देहा फालांगि खालामनायनि अनगायैबो न' थांनानै बा खथाफ्राव थांनानै देहा फालांगि खालामहैनायाबो गोबां बांदों फिन हमनो हाबावदों बरपेटा रडआव देहा फालांगि खालामग्रा गंसे खुलिखौ बरपेटा रड पुलिसा 7 आइजोफोरखौ हमनायजों लोगोसे 2 सेंग्राखौ हमदों फोरमायथिनो गोनांदि गोबाव समनिफ्रायनो बरपेटा रडनि जामे मस्जिदनि साखाथियाव थानाय मान्स गेस्ट हाउस एन्ड रेस्टुरेन्टआव आयेन बेरेखा आथोनारि फालांगि सोलिबोगासिनो दंमोन बेनि सोमोन्दै हिन्दु परिषद आसामा मिथिनो मोननायनि उनावनो बरपेटा रड पुलिसनो खौरां हरदोंमोन बेनि उनावनो बरपेटा रड पुलिसा जामे मस्जिदनि साखाथियाव थानाय मानास गेस्ट हाउस एन्ड रेस्टुरेन्टआव फैनानै सिग्रोमफैदोंमोन बेयावनो 7 देहा फालांगि खालामग्रा आइजोफोरखौ हमनायजों लोगोसे 2 सेंग्राफोरखौ हमनानै लानानै थांदों आसामनि बक्सार लाभलिना बरग'हाय बिथाङा कमनवेल्थ गेम्स 2026आव मेडेल देरहासार जानो हादों ग्लासग'आव जाबाय थानाय कमनवेल्थ गेम्स 2026आव लाभलिना बरग'हाया मेडेल देरहासार जानो हादों 75 केजि खथायाव बिथाङा ब्रन्ज मेडेल देरहासार जानो हादों जाबाय थानाय कमनवेल्थ गेम्स 2026आव लाभलिना बरग'हाय बिथाङानो भारतनिफ्राय गिबिसिन मेडेल देरहानो हादों बिथाङा ब्रन्ज मेडेल देरहानानै सेमि फाइनालाव जायगा आवग्रिनो हाबाय सेमि फाइनाला फैगौ 31 जुलाइआव जागोन आसामनि बक्सार लाभलिना बरग'हाय बिथाङा सिगांनि समफोरावबो अलिम्पिक गेम्स वर्ल्ड चेम्पियनशिप एशियान गेम्स आरो एशियान चेम्पियनशिप बेफोराव मेडेल देरहासारबोनानै आसामजों लोगोसे भारतनि थाखायनो गोग्गानायखौ लाबोनो हादोंमोन दा फिन बिथाङा जाबाय थानाय कमनवेल्थ गेम्स 2026आव भारतनिफ्रायनो गिबिसिन मेडेल देरहासार जानो हानानै सेमि फाइनालाव जायगा आवग्रिनो हाबाय समाज सिबियारि आरो साइन्टिस्ट सनाम वांचुक बिथाङा मैयानि सानाव गावनि उखैहाब सोमावसारनायखौ फोजोबबाय
मिरुनि सानै मन्त्रि जेपि नाड्डा आरो जितेन्द्र सिंह बिथांमोननि नुजाथिनायाव आरो बिथांमोननि गेजेरजोंनो उखैहाब सोमावसारनायखौ 26 साननि उनाव फोजोबबाय बिथाङा गुरुग्रामाव थानाय मेदान्ता हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दंमोन। बेयावनो मिरुनि मन्त्रिफोरनि नुजाथिनायाव बिथांमोननि आखाइजोंनो 26 साननि जि उखैहाब सोमावसारनाय बे उखैहाब सोमावसारनायखौ सिफायबाय। मिरु सोरखारजों गोबां सावरायनायनि उनाव उखैहाब सोमावसारनायखौ सिफायनो थांखि लानाय जादों बेखौ फोरमायथियो। मिरु सोरखारजों मा सावरायदों बेखौबो उननि समाव मिथिहोगोन होननानै फोरमायथियो। सनाम वांचुक बिथाङा पार्लियामेन्टनिफ्राय गुबुन गुबुन दोलोनि गासै 65 सोद्रोमाफ्रा फैनानै बिथांखौ लोगो हमफैदों। बेनि उनाव गोबां सावरायनायनि उनाव बे उखैहाब सोमावसारनायखौ सिफायदों सनाम वांचुक बिथाङा। जायनाखि फरायसाफोरनि धरना होनाया जागासिनो दङ आरो धरना होनायाव गोबां हिंसायारि जाथायफोरबो जादों। बेनिखायनो हिंसायारि जाथाय जानाया आरोबाव जाहाथे बांबावा बेनिखायनो बे उखैहाब सोमावसारनायखौ दोनथ'बाय सनाम वांचुक बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि मिरुनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिखौ रिजाइन होनांगौनि थाखाय, पेपार लिक जानायनि थाखाय आरो लाइमोनफोरनि इयुननि थाखाय लोगोसे भारतनि जि सोलोंथाइ बेफोराव सोलायनाय लाबोनांगौनि थाखाय फरायसाफ्रा दासान्दि गोख्रों धरना होनाय हाबाफारि लागासिनो दङ। गिबियाव दिल्लीयाव धरना होनाय हाबाफारि लादोंमोन। बेनि उनाव लासै लासै गुबुन गुबुन रायजोआवबो धरना होनायखौ जागायनो हमबाय। थिग बेबायदिनो आसामनि नगावआवबो धरना होनाय हाबाफारि लादों। जोंहाय बिहारनि पाटनायावबो गोख्रोङै धरना होनाय हाबाफारि लादों, जेराव रोजा रोजा लाइमोनफोरा ओंखारबोनानै गोख्रोङै धरना होनाय हाबाफारि लादों आरो बेयाव पुलिस आरो लाइमोनफोरनि गेजेराव गोबां नारा-नाथा जानायखौ नुनो मोननाय जादों। बे जाथायखौ लानानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो फास्ट ट्रेकनि गेजेरजों नायबिजिरनानै आयेन बायदि राहा लानाय जागोन होननानै गोख्रोङै फोसावदों। सुबुङा सुबुंनि थाखाय बेखौ फोरमान होदों बिरजु बसुमतारिया। आंखालनि समाव दुखुथिया नखरजों गसंफानानै बेखौ फोरमान होदों उदालगुरिनि बिबि इन्टारप्राइजनि बिगोमा बिरजु बसुमतारिया। मख'नो गोनांदि निट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय माखासे गरिब नखरनि फरायसाफोरनो दासान्दि बिटिसि सोरखारनिफ्राय राङारि मदद होबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो निट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय दिबेश शर्मा बिथांनोबो बिरजु बसुमतारिया राङारि अनसुंथाइ होदों। नखरनि थासारिखौ नायनानै गोजौ सोलोंथाइ लानायाव थुलुंगा होनो थाखाय बिरजु बसुमतारि बिथाङा गावनि गोसो खुसियै दिबेश शर्मानो 3 लाख रांनि अनसुंथाइखौ होदों। राजखान्थि बा जेबो आफादजों लोब्बा गैयाब्लाबो फरायसाखौ थुलुंगा होनो थाखायनो बिथाङा गावनि गोसो खुसियै होनानै बिथाङा सुबुंथिखौ दिन्थिदों। लोगोसेनो जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे ओनसोलनि एमएलए अदेबानि आसाम केबिनेटनि मन्त्रि चरण बर' बिथांनिसिमबो गुरैयै खावलायदों। गोजौ सोलोंथाइ लानायाव जाहाथे बिथांमोनहाबो निट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय दिबेश शर्माखौ राङारि अनसुंथाइ होयो, बेनि थाखाय बिथांमोननिसिमबो गुरै खावलायहरदों बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि निट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय दिबेश शर्मा बिथाङा उदालगुरि माजबाटनि 2 नं कादबिल गामिनि थागिबि बिफानि मुङा दिलीप शर्मा। नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला काजलगावआव थानाय एमएमएच अट' हन्डा श'रुमा फिन नोंथांमोननि थाखाय अफार लानानै फैदों। अफारा 10 जुलाइनिफ्राय जागायबाय आरो 15 आगस्तसिम थागोन। अफारफोरा जाहैबाय 9,999 रां होग्रोनानैनो मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। बेसेन नाङालासे 2 हेलमेट मोननो हागोन। जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ बायोब्ला गंसे सिलिं फेनबो नोंथांमोनहा मोननो हागोन। गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ गोदानजों सोलायोबा 1000 रां केशबेक नोंथांमोनहा मोननो हागोन। 3 बोसोरनि वारेन्टिबो नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ बायोबा बेसेन नाङालासे 5 लिटार पेट्रलबो नोंथांमोनहा मोननो हागोन। गोरलैयैनो फाइनान्सआव मटर साइकेल बा स्कुटिखौ लानो हागोन। ल' रेटआवनो नोंथांमोनहा इन्टारेस्टखौ मोननो हागोन आरो स्पेशल केशबेकबो होनाय जादों। SP 160 बे मटर साइकेलखौ बायोबा नोंथांमोनहा 10,000 रांसिम केशबेक मोननो हागोन आरो शाइन 100खौ बायोबा नोंथांमोनहा 5,000 रांसिम केशबेकबो मोननो हागोन। नोंथांमोना जुदि बे अफारनि खाबुखौ लानो सानोबा थाबैनो एमएमएच अट' हन्डा श'रुमजों कन्टेक्ट खालामनो हागोन। कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 8720957824 नङाब्ला 7002252878 बे जानबुं नाम्बारावबो कन्टेक्ट खालामनो हागोन। कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनावबो होनाय जाबाय आरो डिटेल्स एड्रेसखौबो स्क्रिनाव होनाय जाबाय। नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।